मिडियामा जाबाय मोनसे लामाल' बियो लेखा फरायनायनि मोनसे लामाल' आरो बर' बिजोंनिसो दङ बर' बिजों थ' नों बिटिआरआवनो जुदि साख्रि लानो नागिरदोंबा दिनैनि दिनाव नों मानो इंराजि बिजोङाव फोरोंनांगौनि गोनांथि दङ आं फोरोंनो हागोन होननानै बुङाखै खिन्थु जायहा फोरोंदों बे गिदिर थांखि थानो नांगोन आरो नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन सोलोंथाइ बिथिंखौ नोंथांनिफ्राय बा सोलोंथाइ बिथिंजों नोजोर लानानै बा रिलेटेड खालामनानै नोंथांनिफ्राय सोंथि मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु जों नुनो मोनदों जे आथिखालनि जे गार्जेनफोर बे गार्जेनफोरा बांसिन इंराजि मिडियामाव थामहिनबा इंलिश मिडियामाव बांसिन सोसनो दा बेहाय बर' बिजोंखौ लानानै बिथांमोना बा जाय बिथांमोना बेखौ आजावनानै लादों बा इंलिश मिडियामाव होदों बर' बिजोंखौ लानानै इयुन गैया नामा लाइमोनफोरा बा बे गथ'फोरा जे बर' बिजोंजों फरायनानै इयुनसिम गिदिर मानसि जानाय बा सासे दैदेनगिरि जानो हानाय मोनसे थासारि गैया नामा जायनि थाखायनो इंलिश मिडियाम होबाय थादों आंथ' बुंगोन मोनसे समनिख्रुइ दायो एसे सोलायसिनबायसो होनना बुंगोन आङो मोनसे समाव ओरैबायदि मोनसे रं कनसेप्ट दंमोन गोरोन्थि मोनसे सानस्रि दंमोन जोंनि गार्जेनफोरनियाव जाम्बायानो होन जाम्बियानो होन गोरोङानो होन थ' बर' बिजों फरायोबा माने गथ'आ गोरों जाया बे मोनसे कनसेप्टआ दंमोन आरोखि खिन्थु दिनै फैयै फैयै आं बेखौ खमायलांनायसो नुदों आरोखि खारन बर' बिजों फरायनानै दिनै डक्टर इन्जिनियार एसिएस नङा होमबा बेबायदि अफिसार जानाय गेदेर गेदेर साख्रि लानायनि माखासे बिदिन्थि दंसै एगजामपोल दंसै आंनि बेलायाव आं एगजामपोल होयोब्ला ओरैजा बुंगोन थ' जोंहाबो जिहेतु प्राइभेट स्कुल दङ बर' बिजोंनि आं गिबियाव जोंहा सिजौ एकाडेमि दंमोन सिजौ एकाडेमिखौ गायसननाय समावहाय बे समावहाय गोबाङानो जोंखौ नुनानै मिनिदोंमोन 2002आव जों जेला गायसनदोंमोन बर' बिजोंनि प्राइभेट स्कुल माबायदि बेलाय गोबां लेखा गोरों गोबां थाखा फैसा गोनां बिसोरो माने बे स्कुलखौ जोंखौ माने मेक्सिमाम आरोखि जोंखौ नेग्लेक्ट खालामदोंमोन गथ'फोरखौ बिहैबाबो जोंनो होआखैमोन आरोखि खिन्थु जोंनियाव माखासे माने आबाद मावनानै जाग्रा जाम्बा जाम्बि गामिनिफोर बिसोरो बांसिनै बे स्कुलाव एडमिसनखौ होदोंमोन बे माखासे फोरोंगिरिफोरबो होदों माखासे थुनलाइ आफादनि मानसिफ्राबो होदोंमोन खिन्थु मेक्सिमामानो माने होआखैसै आरोखि इंराजि मिडियामाव होदोंमोन बेनिफ्राय उनावहाय बेबायदिनो 10 बोसोरनि उनावहाय रिजाल्टखौ नुबाय बर' बिजों फरायनानै जोंनि स्कुलनिफ्राय सिजौ एकाडेमिनिफ्राय ओरैबायदि मोनसे मोजां रिजाल्ट फैबाय बोसोरफ्रामबो मोजां मोनो स्टार डिस्टिंसन 15 जन 20 जन 25 जन 26 जन 30 जनहालागै फार्स्ट डिभिजन मोननायखौ नुनायनि उनावहाय थ' मानसिफोरनाव एसे सोलायनाय फैदों जोंनि जायगायाव दा आं गुबुन जायगायावबो नुबाय जिहेतु इउएन एकाडेमि माखासे बाथौ आश्रमफोर दङ बेफोराव जिहेतु बर' बिजोङावनो मोजां रिजाल्ट खालामलांनायनि उनावहाय माने आं बेखौ सिगांनिख्रुइ खमायनायसो नुदों आरोखि दा जोंनि जायगायावबो दिनैनि दिनावहाय बे समावथ' जों बिएससि फोरोंगिरि नागिरनानै मोनामोन बिएससि फोरोंगिरि नागिरनानै मोनामोन खिन्थु दिनै जोंनियाव बोसोरसेयाव 10-15 जन 20 जन गाहाम बिएससि पास जायो साफ्रोमबो बर' बिजोङाव फरायनाय इंराजि बिजोंनिख्रुइ आं आंनि जायगानि खोथाखौल' बुंदों बेलेगखौ बुङाखै इंराजि बिजोंनिख्रुइ बर' बिजों फरायनाय बांसिन बिएससि जों मोननो हायो दा आंनि जायगायाव दा बेबायदि आरोखि दा बेनि ओंथियानो जाबाय मा होमबा जोङो बर' बिजों फरायनानै जों कुवालिटि इडुकेसन मोननो हादों दा ओंखायनो नैबे जाबाय मिडियामा जाबाय मोनसे लामाल' बियो लेखा फरायनायनि मोनसे लामाल' आरोखि बे इंराजि बिजोङानो होन बर' बिजोङानो होन एसामिस बिजोङानो होन आरोखि दा बियो गावबागावनिसो थांखि गावबागावनिसो बाथ्रा नों मा सानदों नों मा खालामनो सानदों गावनि गथ'खौ बेनि सायाव सोनारगोन नों मा खालामनो सानदों गावनि गथ'खौ खिन्थु गोबाङानो थारमाने फेलें जादों दे इंराजि बिजोङाव जि थांखि लानानै गथ'खौ फोरोंदों आं थांखि लानाय सिमां नुनायखौ आं गाज्रि होननानै बुंनो नागिराखै अके नोङो नोंनि गथ'खौ सासे एसएस अफिसार खालामनो नागिरदों सासे आइएस अफिसार खालामनो नागिरदों आइपिएस अफिसार खालामनो नागिरदों बा नोङो बेंगालरावसो फोरोंथिनो नागिरदों नोङो जों माबायावसो फरेनावसो नोंनि गथ'खौ फरायहरनो नागिरदों नङा होमबा निस्सय बे थांखिजों इंराजि बिजोङाव होदों जायफ्रा होदों आं साननानै लागोन आरोखि आरो बेबायदि जायोब्ला मोजां जायो खिन्थु मा जाबाय ग्रेजुवेट जाबाय गथ'आ ग्रेजुवेट जाखांनानै मा जाखो बियो मास्टारखौनो नागिरबाय दिनै मास्टारखौनो नागिरबाय आं नागिरनाबो होनना बुङाखै दिनैथ' मास्टारखौनो नागिरनांबाय अब्लाथ' नोङो मास्टार जानांगौनि थाखाय जोंनि बिटिआर ओनसोलाव
बर' बिजों फरायोब्ला साबसिन जाया होमबा इंराजि बिजों फरायनायनिख्रुइ खारन जोंनावथ' इंराजि बिजोंनि गभर्नमेन्ट स्कुल गैया बर' बिजोंनिसो दङ बर' बिजों थ' नों बिटिआरआवनो जुदि साख्रि लानो नागिरदोंबा दिनैनि दिनाव नों मानो इंराजि बिजोङाव फोरोंनांगौनि गोनांथि दङ आं फोरोंनाङाबो होननानै बुङाखै खिन्थु जायहा फोरोंदों बे गिदिर थांखि थानो नांगोन आरोखि खिन्थु जोङो आंबो आंनि गथ'खौ बर' बिजोङाव फोरोंदों सानै दं आंहा सानैखौबो आं बर' बिजोङाव फोरोंदों खिन्थु आंबो आंनि गथ'खौ आं डक्टर खालामनायनि सिमां नुदों खिन्थु डक्टर खालामनांगौनि थाखाय इंराजि बिजोङाव जे फोरोंलायनांगौ आंथ' सानाखै मालाबाबो बे आंनि सायाव सोनारगोन गथ'नि सायाव सोनारगोन आं बेखायनो बुंगोन इंराजि बिजोङावथ' फोरोंना होननानै आं बुङाखै खिन्थु जायफ्रा गोरोन्थि सानस्रिजों बर' बिजों फरायोब्ला लेखा रोङा होननानै इंराजि बिजोङाव फोरोंदों बे सानस्रिखौ गारनांगौ